बेथ' बिबारी नों बेवहाय? औ आदा बोरमा दोस्लायनो होनना फैदोंमोन आं हरखाबै नोंखौ नुहुरनायखाय मा जादों होनना फैदोंमोन आं आंहा जेबो जायाखै बिबारी है माबा मोसौसो दोस्लायनो फैदोंमोन आं ए दाख्लै नोंसिनि लागोथिं थांदोंमोन जों नोंखौ न'आव नुहुरैखाय हाबबोआसै ए मानोथ' हाबबोआसै आंनो दंमोन ना न'आव अरजाला आदा माब्लाबा थांबा हाबबोसिगोन दे आदा होमबा आं थांसै आइदि होनब्लाबो गनाय नंला सना हा होनब्लाबो गनाय नंला आइदि होनब्लाबो गनाय नंला सना हाला बुंब्लाबो गनाय नंला जुलि लाखांबायब्ला हाबा जाखांबायब्ला बहाथो फिरायबाव जानो सिमांनि सल'खौनो दांबायलां बालाबगासे थेबगां गोदो लेखा फरायनो होनायाव जोङो फरायजासेब्रा जोङो नै दाना थैदो सान्दुं गोसायाव बिखुं लामै लामै जादो जाबावदो खामानि मावनानै जेबो सोलायनाया फैला माथो जिउआव मा जाबावगोनलै हे सोर मा जाबावगोनब्रा मालिकनाव ना बेदर मोनजाबाय थायो है आरो सानसेयाव 300 थाखा रां मोनबावोसो मोजां मोजां दाखालि आंहा हिन्जाव नायनो थांनाया हाजिरा मावनानै जाग्रा होननानै बासिना हरजादों आरो नोंहा मोजांसो होनदों फाग्ला बिदि जादों थै फाग्ला फाग्ला फाग्लालाय नै जाम्बा दानि दिनाव बिदि सिदा सादा हिन्जाव नागिरब्ला मोनलालै नै ओरै दंजायो नोंहा फाग्ला ओरै ओरै जाम्बु दंजायो नोंहा जाम्बु फाग्ला दङब्रा बै केफेर मबाइलालाय माथो बे नङालै बेजों नुवा फाग्ला जायोब्रा थेवबाबो आं फन खालामनाय ना बेजों आजिखालि भिडिअ कलसो रायलायो आंनालै जाम्बा आंनो बिदि भिडिअ कलिं खालामनायखौ नाङा ना थै जाम्बा फेसबुकफ्राव इसे साफा साफा फट' होनानै ए नंगौ आरो फिल्टार होनानै नंगौ नामा प्रफाइल पिक्चार दोनना लानांगौलै आरो नोंनाथ' केपेटसोलै बोलाग्रा ला जाम्बा बोलाग्रा फेसबुकफ्राव एसे कमेन्ट होफ्लाब्ला फरायनांसिगौलै फाग्ला जोंबो इसेबां जाम्बा जानायनि लाब गैला औ औ नङाबा जानांसिगौ जोंबो बेसे थारुन दांनानै जाबाव जोंलाय मालायनाव माहाजोननाव है फाग्ला बेफोरखौ बाद होदो नोंसाबा बाया आइनि एक्समोन जोंहा आइया नोम्फानि एक्समोन दिनैथि खिन्थावथाव नोमाजों नोम्फाजों हाबा जाथावथाव हर फाग्ला हनै मालिक फिसाजो फैगौ दे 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 नाम्बार दां ओइ आदामोन दैया लोंफैदो थ' बैयावनो मोजां जागोन सायावनो हा माथो ओंख्रि संदों बिबारी ओंख्रिया गोथावथारहाय आदा अनलाजों दाउ औवा मेवाइ
हाबाब मानसि गोथावलै दिनैबा खबरथामसो बारा हाबसिगोनलै दे आदा होमबा आं थांसै थाबैनो लाबोदो बिबारि थाबैनो लाबो आरो हायोबा बै गांसेया बासिनाबो देन लाबो जागोन दे आदा हेलौ हेलौ आदा मा खालामदों बिबारि नै आं ओरैनो दं माबा आदा आंखौ ससे दोनलांफैलाय आइ लाभ इउआव लोगोनि न'आव थांनो आं ए नंगौ नामा दे होनबा आं थांबाय दं दे मोनला बहा थांनो नागिरदों नोंलाय लेखाफोरावथ' गैलानो उदां उदां बेरायनाय सानसेबो न'आव थानाय नुला आङो नोंखौ मा जादों नोंहा बेखार देवानिल' मारिबाय थानाय दसे लाफा आंबो गामियाव थांना फैनि खालि मबाइल बारा जाथारबाय नोङो गथ'आनो हाथारलां नोंखौ सानफ्रामबो खालि मबाइल नोङो माबायदि मानसिया नोंलाय खालि मबाइलल' नोङो बारा बाथारबाय नोङो फिसाजो बेखौले मिथिखा नोङो आं ओइ आइ लाभ इउ बाजाराव थांना फैनि लोगो आंखौ माबा लायनो लेंहरदों थाथ' आइया दानो फैगोन आं थाथ' र' माबार फै नङाबा मोनगोनसो गाखोदो औ दे लोगो आंखौ नेबाय दंखायोनो माथो सिरि सिरि थाबाय थाखो गावहानो जेबो रायज्लायग्रोआ आंलाय हिनजाव मानसियालाय मारै हारसिं रायज्लायग्रोनांगौसै बा आइदै साला अबेनिमोनब्रा बिसोरलाय दे आरो नोंसिनि दिन थोरिगा ओइ साला आंहासो गोलैलायबाय दे आरो नोंसिनि दिन ओइ हेलौ आंसो समायना नों मानो आंनि गाहांनाय बिखानि गारायखौ संख्रि सारना होफैबावखो समायना आं मा खालामबावनांगौ जिउआ आंजों
The person you have called is speaking to someone else. It or बेउजिगासियाव आंनि दायखौ निमाहा होजाथावनाय नंला आंखौ निमाहा होदो आदा आं मा खालामबावनांगौ the person you have called is speaking to someone else. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है